खुलुमबाय रायजोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोननि सेरावहाय मोनसे फिसा रिक्वेस्ट जे आंनि चेनेलखौ बयबो ग्र' जानायाव बयबो हेल्प खालामना हो जाहाथे सापर्ट खालाम आरो साबस्क्राइब खालामना हो लाइक शेयार खालामना हो कमेन्ट खालाम आंनि भिडिअसफोरावहाय अननानै बयनिसिमबो रिक्वेस्ट खालामनाय थाबाय ओमफ्राय आङो स्टार्ट खालामलांसै होमबा भिडिअखौ बे फिसासो जागोन आरोना दा दसे समनि थाखायल' बियो दा आङो 12टानि गेजेरावहाय 12टायावहाय जेन'बा माबायदि मा खालामगोन आङो मारै बिदाय होगोन बा माब्रै निउ इयारखौ वेलकाम खालामगोन बेखौ नोंथांमोनजों फिसा मिनि ब्लग शेयार खालामसै आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय अननानै दा नै 2023आथ' जोबनोसैयानो बारा गोबाव गैला टाइमा बेखायनो आङो नोंथांमोननि सेरावहाय फिसा मिनि ब्लग लाबोनो होननानैहाय बे गोजाम बोसोरखौ 2023खौ जोबथा एसे बिदाय होनोसै नोंथांमोनजों लोगोसे होननानैहाय आङो बे ब्लगखौ लाबोनाय जाबाय आरोना ओमफ्राय दा नै फिसालायाबो उन्दुगासिनो दङ सिरि मोनथ'वाखै दा सिरि मोनो ना मायो ओमफ्राय आङो बेखायनो बारा खरा रायलायनो हायाखै आरोना दा नोंथांमोनजों आङो बेखौनो फिसा शेयार खालामसै जोंहाथ' जेबो बिदि प्लेनिं गैया जेबो पार्टि सार्टि बिदि गैया आरोना निउ इयार जानायनि बा माबा बिदाय होनायनि बेबायदि जेबो गैया आरोना प्लेनिं गैया ओमफ्राय आङो दहाय बेलासियावहाय फिसानो मोनसे केक बानायदोंमोन नालाय सुजिनि केक जेबो मैदा थैदा होआखै आरोना बेखौनो दा 12टा जाबा हागोन होननानैहाय बुंदोंमोन आरोना ओमफ्राय बे बियानैयाबो बेहाबो उन्दुआ होनना बुंदोंमोन दा उन्दुखोना माखो मिन्थिथ'आ नायनोसै दा फैयो ना मायो बे रुमावहाय ओमफ्राय दा नोंथांमोनजों बेखौनो आङो फिसा शेयार खालामलांनो सानदों जे नोंथांमोनाबो आंनो कमेन्ट सेक्सनावहाय लिरनानै खिन्थाहरनो हागोन जे बे 2023आ नोंथांमोननि थाखाय माबायदि जाखो आरो निउ इयाराव मा रिजलिउसन लादों दा आंहा माने 2023आ लाइफआवथ' मा गाज्रि मोजां गासिबोआनो थाखायोना बयहाबो मोजां गाज्रि बयहाबो थाखायो बेबायदिनो आंनाबो गाज्रिबो दङ मोजांबो दङ आंना बेस्ट गिफ्टआनो जाहैबाय 2023आव आंनि फिसाला आङो 2023आव बे इयारावनो मोनदोंमोन जानुवारियाव 5 जानुवारि नै 1 इयार जानोसै ओमफ्राय बेनो आंनि बेस्ट गिफ्ट आरोना गाज्रिनि गेजेरावबो बे मोनसे सबसे मोजांसिन जाहैबाय आंनि थाखाय ओंखायनो आङो गाज्रिबो होनना बुंजोबनो हाया आरोना आं बे 2023खौहाय बेखायनो बे जाहाथे 2024 बे इयाराबो मोजाङैनो मोजां थाङो आंनि थाखाय बा नेक्स्ट इयारावबो 2025खौबो बेबायदिनो मोजाङै मोजां जाहाथे नोंथांमोननि सेरावहाय आरोबाव गोदान बोसोरखौ बरायफिननो हानाय जायो मोजां देहा थायो मोजां जाहाथे बयबो मोजाङै थानो हायो जों न'खरनि बा बयबो नोंथांमोनाबो जाहाथे बयबो मोजाङैनो मोजां थानो हायो बेखौनो आङो निउ इयार माने प्रे खालामनाय जाहैबाय जाहाथे मोजाङैनो मोजां निउ इयारखौ आरोबाव बै 2025खौबो बेबायदिनो बरायफिननो हानाय जायो गोदान बोसोराव नोंथांमोना मा रिजलिउसन लाखो आंनि निउ इयारनि रिजलिउसना बेनो जे जाहाथे मोजाङै मोजां फिट थानो हानाय बायदि जेनेबा हेल्दि वेआव थानो थाखाय आरो माने स्ट्रं मेन्टेलि स्ट्रं खालामबावसै आरोबाव जाहाथे उननि प्रब्लेम्सफोरखौ आरोबाव माने सौसिलांनो हानायनि थाखायहाय सापर्टिभ बिनानाव दं आरो पेरेन्टस दं आरोबाव लोगोफोर दं आरो जायफोर माने थैनि सोमोन्दो गैयाबाबो बिब' दं ओमफ्राय बेनि थाखायनो बोलो मोनो आरोना बिसोरनि थाखायनो बोलो मोनो आङो जिउआवहाय जेसेबांखि लाइफआवहाय बेसेबां बे प्रब्लेम फैया मानो माने सौसिलांनो थाखायहाय दा निउ इयाराबो जाहाथे 2024आबो जाहाथे आंनि थाखाय बेबायदिनो मोजाङै मोजां थांबाय थायो बेखौनो आं आसा खालामो नोंथांमोननि थाखायबो आरो नोंथांमोननि थाखायबो जाहाथे बे इयारा आरोबाव गोरलै मोजाङैनो मोजां थाङो बेनो आंनिफ्राय माने प्रे खालामनाय थाबाय आरोना जाथारसै नै टाइमाबो नै बावला 12टा जानोसै
नै जोंहा निउ इयारखौ बरायनायनि आरो गोजाम बोसोर जाहाथे गाज्रिफ्रा थांजोबो बेनि थाखाय जोङो गोदान मुमिथा खालामसै गोदान बोसोरखौ बरायनायनि दे बाबा दे हादो दे दे बाबुआ लेखा बुरजा फरायनो हाथों बाबुआबो दे गुसु जागोन ना बाय बाय हेपि निउ इयार Happy New Year.